बिथांमोननिफ्राय जोङो बाइकबो लाहोआखै बा निउस पेपारावबो होआखै जों जास्ट जोंखौ मोजां मोननानै दिनै जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि मावनाय बिथांनि दैदेननायखौ मोजां मोननानैसो बिथांमोना जोंनि इउपिपिएल दोलोआव हाबनो होननानै गावसोरनो गोसो जानानै हाबफैदों दा जोंबो एक्सेप्ट खालामदोंमोन दा बेयाव हठात हरसेयाव मा जादों उल्थायै बिथांमोना जोंखौ फान्दायनानै दिनै निउसाव बरनदों नाथाय बियो एकदम नंखाय बाथ्रा जों माब्लाबाबो बिथांमोनखौ बुरखायाखै आरो बिथांमोनहा मा प्रमान दं जोंखौ जे बुरखायनानै लांदों मादों जा जोंथ' बिसोरखौ फन हरनानैबो लेंहराखै बिथांमोना खिन्थानो हागोन नामा जे मबाइलाव रेकर्ड खालामनानै लानाय दं नामा बिथांमोना जे जों बिथांमोनखौ फैथारदो जोंनियाव होननानै जों बिथांमोनखौ बुरखायदोंमोन नामा माबा खिन्थानो हागोन नामा बिथांमोना दा बेखायनो आं बुंनो नागिरदों जे बोरै हागोन बोरै हाया बिपिएफआ जोंखौ खैसाराव खोख्लैनो हायो नामा नैबेखौ लानानै रायजो राजा आइ आफानिसिम जाहाथे जोंखौहाय गाज्रि दागो फोनांनो हायो नैबेखौसो नायगासिनो दङ। हाग्रामा महिलारि बिथाङा गामि गामि हाबनानै कक्लाबारि समस्तिखौ जोङो देरहानायनि उनाव सरकार दानो हागोन होननानै गामिनि रायजोनि सायाव फोरमायदों माबोरै जोङो माने रायजो राजा आइ आफा इसिबां जाम्बा जाम्बि नंला गोदोनि बायदि सरकार दानोब्ला साबैसे मानसि नांगौ जोंहा 40टा समस्तियाव 21 जन मानसि मोनोबासो जोङो सरकारखौ दानो हायो बेबायदिनो जोंहा दिनै बिजेपि आरो इउपिपिएल जिएसपि लोगो नांनानै जोङो दिनै सरकारखौ दादों दा जोंहा गोबां 28 जन दङ बेयाव जोङो जथेस्थ' जोंहा मजबुत मोनसे सरकारखा बिटिआरआव दा बिथांमोनहा 11 जन 12 जन माबाखौ लानानै एमसिएलएखौ लानानै माबोरै सरकार दानो हायो दा जोंहा ओंखायनो जोंना इयो मा होनदोंना रन्जित बसुमतारी बिथाङा होनदों जेरै जोंनि बर' रावाव बाथ्रायाव गैया होमबा अनला खारियाव आगान थाया होननाया नैबे बाथ्रायानो आरोखि दा बेबायदि जादों बिथाङा जे बुंबाय थादों सरकार दागोन कक्लाबारि नैबे माबा जोबनाय लोगो लोगोनो सोरखौ लानानै सरकार दागोन दे माने रायनाया रायखागोन जोंखौ बुंनाया बुंखागोन बायदिसिना माने मैदेर थाबायबा सैमाया सोंखायो जाहैदों दा बेखौ जों जेबो खर' साया जिहेथु जोंना सरकारा मन्थु देरहाबाबो देरहायाबो जोंनि सरकार थाखागोनखा आरो देरहागोनाथ' 100%खा जोङो गोबां आं मैया दाख्लैनिफ्रायनो फैनानै मोनथिनो मोन्दों रायजो राजा आइ आफाया थांनाय एमएलएआव बेसेबांमोन बेनि बांसिनसो जोंजों फैगासिनो दङ मानो होनबा जोंजों दिनै जिएसपि दङ बिजेपि दं अभियोग खालामदों बिथांमोना दिनै प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोना मैया सानै बिपिएफनि भटारफोरखौ जयनिं खालामदों होनना बुंदों जबरदस्त फैसा होनानै मा फोरमायगोन आङो गिबियावनो बर' रादाब आरो बड'लेण्ड बर' खौरां साफ्रोमबो निउस नायगिरि आरो फरायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय अननायखौ बयनोबो जासिग्रोबाय दिनै आं बे कक्लाबारि ओनसोलाव दंफैयो दाखालिनिफ्रायनो दंफैयो आङो जोंहा बाइ इलेक्सन जानो थांगासिनो दङ फैगौ 8 थारिखआव नैबे बाइ इलेक्सनावनो जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै जे मैयासो थांनाय मैयानि दिनाव ओइ रान्दुनिपारा गामियाव प्रनिता बसुमतारी बिथाङा माने जोंखौ जे बिथाङा सासे बिपिएफ दोलोनि मावथि सोद्रोमामोन बिथाङा जोंखौ बारे बारे खावलायहरदों जे जोङो बिपिएफ दोलोनिफ्राय नोंथांमोननि इउपिपिएल दोलोआव जयनिं जानोसै अननानै जोंखौ एक्सेप्ट खालामदो होननानै बिथाङा खावलायहरदों बे खावलायहरनायावनो जोंनि मानगोनां बिजाथि जोंनि इउपिपिएलजों थिसनजानाय बिजाथि मन्टु बर' बिथाङा लोगोसे आंबो थांनानै बिथांमोनखौ जों जबरदस्तबो खालामाखै गावसोरनो लेंहरदों गावसोर लेंहरनायखायसो जोंबो थांदों बेयाव 6 जन माबा जादों जयनिं जादों बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै जोंखौ लेंहरनायसो दिनैनि दिनाव आरो जोङो दिनै नैबे दहायसो आं एसे फुङाव नुनो मोन्दों जे निउसाव ओंखारदों जे बिना गयारि आरो मन्टु बर' मोना जबरदस्ति बिथांमोनखौ इउपिपिएल दोलोआव लाबोदो होननानै नाथाय बियो नंखाय बाथ्रा आङो
रायजो राजा आइ आफानिसिम मिथिहोयो जे बिथांमोनहा जोंखौ लेंहरनायखायसो जोङो थांनानै बिथांमोनखौ जइनिं खालामहैदोंमोन। जाय माने जोङो ओरैनो बे जानो गोसो गैयै मानसिखौ गोदनायाव सेरनानै जाहोबाबो बे जानो हाखाया। ओंखायनो आं बुंनो नागिरदों बिथांमोनहा जोंनि इउ पि पि एल दोलोआव जोंखौ बुरखायनानै लांदों मादों होननानै बिथांमोनहा फानबायदों जे दिनै मानि थाखाय जोंखौ बिदि माने फानखो दा मिथिनो मोना, बा बिथांमोना राजनितिकनि खैसाराव गोलैदोंबो जानो हानाय, बा बिथांमोनखौ जबरदस्ति खालामनानै बुंहोदोंबो जानो हानाय। दा जोङो मैया जों फोथायनानै बिथांमोना आरोखि दा बेबायदि जादों। बिथाङा जे बुंबाय थादों सरखार दागोन, कख्लाबारि नैबे माबा जोबनाय लोगो लोगोनो सोरखौ लानानै सरखार दागोन, दे माने रायनाया रायखागोन, जोंखौ बुंनाया बुंखागोन बायदिसिना, माने मैदेर थाबायबा सैमाया सोंखायो जाहैदों। दा बेखौ जों जेबो खर' साया, जिहेथु जोंना सरकारा मन्थु देरहाबाबो देरहायाबो जोंनि सरकार थाखागोनखा, आरो देरहागोनाथ' 100%खा। जोङो गोबां आं मैया दाख्लैनिफ्रायनो फैनानै मोनथिनो मोन्दों रायजो राजा आइ आफाया थांनाय MLA आव बेसेबांमोन बेनि बांसिनसो जोंजों फैगासिनो दङ। मानो होनबा जोंजों दिनै GSP दङ, BJP दङ, बिथांमोननि भटनि बिबाङाबो जोंजोंनो दाजाबफैबाय। सिगाङावथ' जों UPPL गोजायैनो देरहाखानायखा, UPPL गोजायैनो नैबे कख्लाबारिया जोंनिखामोन, नाथाय जोंजों गोबां भटआ प्लास जाफैदों। दा बेयाव जोंहा गिनांगौ गैया। बिथांमोनहा जोंखौ जेसेबांखि फानदायनो नागिरा जों बेयाव एकदम थरथिंसेबो जोंहा गिनाय गैया। आं बेखिनिखौ रायजो राजा आइ आफानो आइजो गांखंनि आफादगिरि हिसाबै दाथि भाबै बुङो। आरो UPPL खौ मोजां मोनग्रा रायजो राजा आइ आफाया एकदम माने ओरैबायदि गोरा जानानै था जे माब्लाबाबो जोङो जोंनि सरकारा बाया, बे 5 बोसोरखौ जोंखौ लरेटबो सोमावनो हाया, बे एकदम खाथां। आं बेखिनिखौ फोरमायो रायजो राजा आइ आफानिसिम। रायजोफोरनिसिम मा खावलायनो सानदों? रायजो राजा आइ आफानिसिम आं बेखौनो खावलायनो सानदों जे कख्लाबारि ओनसोल हिसाबै आङो कख्लाबारिनि रायजो राजा आइ आफाखौ आं खावलायो जे नोंथांमोननि ओनसोलनिनो सासे अनजालु फिसा फंबाय हिसाबै नैबे मन्टु बर'खौ जाहाथे बयबो अननानै थांनाय बाराव BTC इलेक्सनाव जेरै जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जेरैबायदि भट होनानै देरहाहोदोंमोन, थिग बिदिनो रायजो राजा आइ आफाया मन्टु बर'नोबो बिदिनो भट होनानै देरहाहोगोन, आं बेखौ मिजिंथिबाय आरो रायजो राजा आइ आफानिसिमबो खावलायबाय।